देलायमांग्रा दैद देलायमांग्रा आजा देलायमांग्रा ओइ आयु आयु मा बेलाय मा बेलाय मा बेलाय मा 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 आयदा बेलाय मा नांगौ नोंनो मा नांगौ मेमे मा नांगौ मा नांगौ मा नांगौ मा नांगौ मा नांगौ आजानो मा नांगौ थाम्फै अरदों नैयाव मासे नैयाव मासे माब्रै माबासो अरबाय आखाइयावबो अरदों आजाना आयोनो सयथासो अरदों अजे मेमे नांगौ नोंनो ए मेमे नांगौ आजानो मेमे मेमे नांगौ आइयो आजानो आयु मेमे नांगौ आरो नो सालुआ आयु आजाना दे दे रायलायदो रायलायदो थोद जाला मिजाला दे आयु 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 दे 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 सिखार बा आथिङाबो नै सिखार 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 उन्दुबाय थानाङा सिखार अलसिया जायो आयु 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 मा खालामनाय जादों बेलाय मा नांगौ नोंनो आयु, आयु। आजा।